बयनिख्रुइबो गिबियावनो गासैनिबो सोरजिग्रा महिमा गोनां गोथार इसोरा मान आरो समायनाय जाथों आरो बेजों लोगोसे दिनैनि गोथार सानजों गोहोम खोख्लैफाना बे फोरबोनि सुबुरुनखौ मोजां मोनग्रा मानिजाथाव सिबिजाथाव सोमोन्दोनि साफ्रोमखौबो नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि जोहै आंनि गोरबो गोसोनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन साफ्रोमनोबो जिसुनि मुङाव जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै सोलोंज्लायगोन जिसुनि बुंलांनाय जोबनोसै मुगानि सोमोन्दै। 1 पेटर 4:7 सिरि गासैनिबो जोबनाया खाथि जाबाय। बेनिखायनो नोंसोरो थर लानानै सिरि मोननानै थादो। नोंसोरो आरज खालामनो हानाय बादि सा एसिया माइनरनि हादराव खामिनाय सैनांनायजों लेथेर फेथेर जानाय ख्रिस्टियानफोरखौ जिसुनि थैनाय आरो सिखांफिननाय लोगोसे फैफिनगोन जबान होनायखौ मोजाङै फोथायनो आरो गोसोखांनो जनै पेटरा गावनि सेथि लाइजामनि गेजेरजों मिथिहोलांदों। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, थारैनो नंगौ, बुहुमाव गासैबो सिमा दं, जेरै थांना थानाय एबा जोरनाय, गमामायै फोरबोजों थिनानै दोनजानाय मोनसे नखरा जेरै मोनफ्रोमबो दिन एबा बोसोरफोराव धोरोमनि जेबो गुमुर गैयाब्ला बे नखरा इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव गुबुंले। लोगोसे बबे समाव बे नखरनि जोबस्रांनाया सफैगोन बेखौ फोरबोआसो मिथिगौ। नायदो जागायजेननाय 19:24 सिरिनिफ्राय 26 सिरि। अब्लानो फोरबोआ नख्रांनिफ्राय बे जाबाय गावनिफ्राय सदम आरो गमरानि सायाव गन्धक आरो अर हाहोदों आरो फोरबोआ बे नोगोरफोर आरो मैदान आरो नोगोराव थानाय मानिफोर आरो हुआव रज'नाय मानिखौनो संहार खालामजोबदों आरो लटनि बिहिया बिनि उन थाबायदोंमोन। आन्थाय बियो गावनि उनथिङै नायफिननायखाय संख्रि फिथर खालामस्लायजाबाय। अनलायग्राफोर, नोंनि नखरनि दंनाय बबेबा मोनसे एबा गासै धोन सम्पथिनि सायाव नोंहा क्षमता दं आरो बे नोंनि धोन आरो सम्पथिखौ जेरै दोननोबो हायो फोजोबस्रांनोबो हायो, थिग बिदिनो नों खामिनाय बे समायना बुहुमखौबो फोजोबस्रांनायनि बिबान एबा क्षमतायाबो इसोरनि आखायाव। सासे सुबुङा संसारखौ नागारनोब्ला सैनाय एबा बबेबा मोनसे निदानजों नागारलाङो जेरै, थिग बे रोखोमनो बे बुहुमनि मुस्रिजों लोगोसे माहारिफोर जिब जुनार जोबस्रांनोसै समाव बेफोर जाथायफ्रा जाग्रोगोन। नायदो लुकासनि सुजुनाय गाहाम खौरां 21:10 सिरिनिफ्राय 11 सिरिसिम। जिसुआ बुंफिनबाय, फोलेरा फोलेरनि जेंना आरो रायजोआ रायजोनि जेंना सिखांगोन। गेदेर बांग्रिफोर आरो जायगा जायगा थैब्रबनाय आरो ओंखाम आंखालफोर जागोन आरो गिलु बालुफोर आरो आकाशाव गिथावथाव आरो सोमोनांथाव हांखोफोर नुजागोन। फोरबोनियाव अनलायग्रा नोंथांमोन, बेफोर जाथायफ्रा बुहुमाव जेब्ला सफैगोन माहारिफोरनि गासै हादरावनो बासायजानायनि आंखाल, मान एबा सन्माननि आंखाल, नखराव गोजोननायजों लोगोसे फोथायज्लायनायनि आंखाल सफैगोन। नायदो आमोसनि 8:11 सिरिनिफ्राय 12 सिरि। नायदो बेबायदि दिनफ्रा फैगौ, बेनो फोरबो इसोरनि होननाय। आङो हादराव आंखाल जाहोगोन, नाथाय बे ओंखामनि एबा दैनि आंखाल नङा। बेयो फोरबोनि बाथ्रा खोनानो मोनैनि आंखालसो जागोन। बिसोरो फोरबोनि बोसोनखौ नागिरनो थाखाय सागोरनिफ्राय सागोरसिम, साहानिफ्राय सानजासिम खारथिंबायगोन, नाथाय बिसोरो बिखौ मोननाय नङा। अनलायग्राफोर, बुहुमाव हादोर नाङैनो महरगिरि फोरबोजों सोरजिजानाय सुबुं माहारिफ्रानो जिसु बुंलांनाय जोबस्रांनोसै मुगायाव
गावनि रैखागिरि फोरबोनि सुबुरुनखौ नेवसिनानै गावनि हास्थायनाय बादि जाफुंहोनो इसोर आरो माहारिफोरनि नोजोराव इनायै आगान सुरगोन। नायदे 2 तिमोथी 4:3 सिरिनिफ्राय 4 सिरिसिम। मानोना बिसोरो फैगोन बोथोराव गाहाम फोरोंनायखौ सैनाय नङा। बिसोरो गाव गावनि लुबैनायफोर बादि खोनासंनो हामजाहोग्रा फोरोंग्राफोरखौ गाव गावनि थाखाय थबल थबलै लागोन। आरो बिसोरो नंगौनिफ्राय खोमाखौ फिदिंनानै सल'फोरनिथिङै एरखेलांगोन। अनलायग्रा नोंथांमोन, बैफोर जोबस्रांनाय मुगाया नोंनि हादराव एबा जिउआव सफैनि सिगां गावखौ सोरगोआव दोनहैनो बुहुमाव नों गासै इसोर आरो माहारि हामजायै आखल एबा आखुनिफ्राय आनज्रायनानै रैखागिरि महरनि बिगोमा बे फोरबोखौ गोथां थानायावनो गोख्रैनो सिनायदे आरो बेनियाव गोसो फुरै। नायदे दाहा बिजाब 5:21 सिरि। फोरबो जोंखौ नोंनियाव लाबोफिनदे, अब्लासो जोङो नोंनियाव लाबोफिनजानायफोर जागोन। गोदोनि बोथोराव जेरै दंमोन बेबादिनो जोंखौ खालामफिनदे। थारैनो जों बुहुमाव जोरनायनि सिमाखौ लानानै दोहोन दौलत, महर मुस्रि आरो रोंगौथि, मान इज्जतखौ लाना देरगानाय दंब्ला, लोगोसे जोंनि दंनाय गासैनिबो बिगोमा इसोरखौ नों नेवसिदोंब्ला नोंहा गेदेर गोरोन्थि जागोन। मानोना नुसारनाय गोजौ बिफाङाबो बारजों गलंलाङो, समायना गोजौ न'आबो बांग्रिजों गुब्रुना गोग्लैयो। नोंनि गासै मावनाय गोरोन्थिनि हिसाबखौबो फोरबोआ लागोन। नायदे जेसाया 1:4 सिरि। आयौ पापी जाथि, अपराधजों नारसिन जानाय रायतफोर, दुष्ट मावग्राफोरनि जोलै, फाथ्रा मावग्रा बिसाफोर, बिसोरो फोरबोखौ नागारबाय। बिसोरो इस्राएलनि सासे गोथारखौ गुस्थि फेनबाय। बिसोरो एरखेनानै उनफिनबाय। ख्रिस्ट'नाव अनलायग्रा नोंथांमोन, इसोर आरो माहारि हामजायै बैफोर गाज्रि सलनखौ नागारना जिसु फैना फोजोबस्रांगोन मुगानिफ्राय उदांस्रि मोननो दानो थामथिम जादो। नायदे जयेलनि 2:12 सिरि। आन्थाय फोरबोआ होनबाय, दाबो खाबु दं। नोंसोरनि गासै गोसोजों उपबास खालामनाय, गाबनाय आरो दाहा जानायजों गिदिंनानै आंनियाव फैदे। जोबनायाव दिनैनि गाहाम रादाबखौ खोनासंग्रा मानगोनां साफ्रोमखौबो फोरबोआ बोर होथों। दे जों इसोरनाव आरज गाबनि। गासैनिबो सोरजिग्रा जोंनि अनसुला गुबै इसोर, नोंखौ हामबाय होनो। आफा, नोंजों सोरजिजानाय गासै सुबुं माहारिफोरखौ नों बुहुमाव फैना फोजोबस्रांनायनि सिगां गोसो सोलायनो बयखौबो फोरोंदो। जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बिबाय, आमेन।